खुलुमबाय रायजोफोरा फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव न'खरसे मानसि दंमोन जाहा माने फिसाला सासेल' दंमोन आरो हौवाबो गैयामोन। बिमाया जेरै थेरै खस्थ' मावनानै मालायनाव खानसि खुरै सुनानै बा जि सुनानै बेबायदिनो न'खरखौ सालायलांबाय दंमोन आरो फिसालाखौ बिदिनो स्कुलाव फरायहोबाय दंमोन। सानसेखालि फुङावनो फिसालाया स्कुलाव थांबाय। बिमायाबो बिखालि एसे माने देहाखौ मोजां मोनाखैमोन, जेरावबो खामानि सामानि मावनो थाखाय न'आवनो दंमोन। फिसालाया स्कुलाव थांनानै दसे उनाव 1 घन्टासो उनाव न'आव खारबोफिननानै बिमानो गांसे कागज हरबाय आरो कागजखौ बिमानो होनानै बे गथ'आ सोंबाय, आइ मा लिरनाय दं बेयावलाय कागजाव? बिमाया खोब मोजाङै होनबाय जे बेयाव लिरनाय दं, नोंसानि फिसालाया जोबोद गोरों, जोबोद दिमाग गोनां, जोबोद स्मार्ट आरो बिखौ फोरोंनो थाखाय जोंनि स्कुलाव एमान गोरों माने टिचार गैया, बेनिखायनो बिखौ बेलेग मोजां स्कुलाव फरायहो होनना। बेखौ खोनानानै गथ'आ जोबोद रंजानाय मोनबाय, मोजां मोनबाय। मोननानै बिमाया बे गथ'खौ लांनानै बेलेग गंसे स्कुलाव नाम लगायना होबाय। नाम लगायना होनानै बिदिनो फरायबाय, देरनानै बिराद गेदेर साइन्टिस्ट जाबाय बे गथ'आ। बिदिनो सानसेखालि बिमाया बैसोबो जाबाय आरो सानसेखालि बे दुनियाखौ माने गारलांनो गोनां जालांबाय आरो बे दुनियाखौ गारनायाव बे फिसालाया न'आव फैनानै गासै बुस्थुफोरखौ नायबाय थानायावनो फटकनो बिनि मेगनाव नोजोराव गोलैबाय जे सिगांदि कागजखौ होफैदोंमोन बे कागजआ माने बाकसाव सोना दोननाय दंमोन आरो बे कागजखौ लाना फैना बे गथ'आ फरायबाय। कागजखौ नुनानै गथ'आ माने मेगन मोदैखौ लाखिनो हायासै, खारन बे कागजाव मा लिरनाय दंमोन नोंथांमोनाबो मिथिनो लुगैदोंना? मा लिरनाय दंमोन? जाज खालामनाय मा लिरनाय दंमोन? बे कागजाव लिरनाय दंमोन जे नोंसानि गथ'आ जेबो रोङा, दिमागाव एख' गैया, बिया जेमान फरायहोबाबो जेमान बुजायबाबो एख' रोङा, बेखौ नोङो न'आवनो एसे फरायहो, न'आवनो लाखि, एसे देरबाथाय बेलेगाव खामानि सामानि मावनानै जालांनो हागोन, बे गथ'नि दिमागाव एख' गैया। आरो बै गथ'आ सोर नोंथांमोना मिथिगौना? बे गथ'आनो थमास एडिसन, जायनो इमान गेदेर साइन्टिस्ट जादोंमोन। गतिके बेफोर रियेल स्ट'रि आरो बे स्ट'रिनिफ्राय जों मिथिनो मोनो दे सासे बिमाया किसुमान फिसा फिसा खोन्थाजोंनो सासे गथ'खौ जोबोद दावगाहोनोबो हागौ आरो किसुमान खोथाजोंनो सासे गथ'खौ धंसबो खालामनो हागौ। बे बिमाया एख' लेखा फरा गैया, नाथाय बे फिसालाखौ मा बाथ्राखौ फिसालानि सिगाङाव खोन्थानांगौ, मा बाथ्राखौ फिसालानि सिगाङाव खोन्थानाङा, बे बाथ्राखौ बे बिमाया मोजाङैनो मिथिगौ। किसुमान ओरैबायदि मिसा बाथ्रा दं, जाय मिसा बाथ्राजों हमना ला सोरनिबा मोजां जायोना, बे मिसा बाथ्राखौ मिसा बाथ्रा होना। आरो किसुमान खसा बाथ्राया ओरैबायदि जायो सोरनिबा जिबनखौ धंख' खालामनो हागौ, बेफोरबायदि खसा बाथ्राखौबो खसा बाथ्रा होनथावा। जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां नुदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट्स खालाम आरो बिदिनो बेबायदि भिडिअ नोंथांमोना नायनानै मोजां मोनोबाथाय आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।